गोजानाव थांनि बेरायहैनि सिरि सिरि फैबाय था आंजोंहाय मामा आं थाबायनो हाला मामा फिसाजोआबो थाबायनोसो हाबावला ओंखारनानैथ' फैबाय न'निफ्राय दायो थांगोनसो बहा थाहैगोन बहा मामा थौ दसे थाबायबावदे सना दे मोनहैथारसिगोन सोरहानियाव थांगोन मामा हटेलफोराव थाहैबायनोबो आखायावबो फैसा गैया लोगोफोरबो रावबो गैया जाहैबाय खाथि खालायाव सिनायनाय साननैसो थाहैथ'नोब्लाबो ददे लाहानावलाय थांनो होनबालाय थांनो हायोमोन किन्तु ददेया दाखालि जिबायदि न'खरनि खोथाफोरखौ खोन्थाबाय मा होननानै थांबावनो बिसिनाव आं थांनाय माने आरो बिनि संसारखौसो दावराव खालामना होबावनाय जागोन थांला दे बिसानावबो नै आंहाबो जायगाखौनो नागिरनानै मोनाखै खर'फ्रानो जाला आनै माहानि न'आवनो थांनो हाथारो आनैयानो दंथारो आनै माहानावनो थांनोसै मामा आबैनि न'आव थांगोन जोङो आदैबो मादैबो आबैनि न'आवनो दङ ना जोङो आबैनि न'आवनो थांनोसै दे सना दे मामा आबैनि न'आव आबैखौ नुसिगोन आङो औ सना नों आबैखौ नुसिगोन आबै माहानावनो जों आलासि जानानै फैनोसै दे नै बिमा फिसा बहा थांनो नागिरदों बे समावसो सोरांस्रि मामा बाबा मामा फै बाबा जोङो ना मामाजों आंजों आबैनि न'आव थांनो नागिरदों मामा नों सिरि था फै आंजों फै आबैनि न'आव थांगोन ना थाङा नोङो हो सोरांस्रि दाबो बेंनो रोङाखै नामा माबायदि नोंलाय रागा जोंबा जोंब्रैयो अनबा अनब्रैयो मिनिबा मिनिब्रैयो गाबबा गाबब्रैयो लिमिटानो गैया माथो नोंहा गासैयावबो हो देरहा नों बबेनिफ्राय फैदों ना बहाबा थांनो नागिरदों आं नोंजों दिनै जेबो रायलायनो गोसो गैया जों बिमा फिसा गुबुन जायगायाव थांनो नागिरदों फै मामा आंजोंहाय मामा फै आंजों फै मामाजों थाङा फै अलम्बार फिसाजोनि आखाइया हगार फिसाजोआ आंजोंसो फैदों आंजोंसो थांगोन आं फिसाजोखौ हगारा बहा थांनो हारसिं थां आं फिसाजोखौ हरा फै मामा आंजोंहाय मामा आंजों फै मानो नांगौ नोंनोलाय फिसाजोखौलाय फिसाजोनि आखाइया हगार आखाइया साजोबसिगोन सोरांस्रि नों मोननो लुबैदों नामा मा सोंनाय जादों बेफोरो आंनि फिसा आंनो नांगौ नोंनि फिसाखौ अननो रोङा फिसानि फारसे साननो रोङा सा आमाव मामा सना होननानै अनफ्लानायजोंल' जायो नामा फै मामा आंजों सोरांस्रि नों दाबो बेंनो रोंमाराखैना बेबायदि नांथाबबाय थानो हामगौ फिसा फिला खोथायावनो फिसा फेला ए गासिबो खोथायानो होनबा नोंनि थाखाय फिसासो आरोना नोंनि थाखाय फिसा फेला जानो हागौ नाथाय आंनि थाखाय जोबोद गिदिर बेफोर खोथाया नंथारै खोथाफोरखौ लानानै फिसाजोनि सिगाङाव बेफोरबायदि दावराव खालामबाय थानो नाङा फिसाजोनो मा गियान होनो सानदों नोङो हा फिसाजोनो मा गियान होनो सानदों आंनि फिसा आंनि गियानखौ होगोन नों होनोबो नाङा नोंनि गियाना मोजां नङा नोंनि गियान बायदि जायोब्ला फिसाजोआ गाज्रिसो जागोन आंनि गियान बायदिनो लाथों माबायदि मानसि नोङो इसेबां थौले नोंनि साननायफोरा हो इसेबां थौले नामा नोंनि गोसोफोरा नों गावखौनो एसे साननानै नायलाय सोरांस्रि खर'खौ एसे बाहायलाय नोङो दुकान गोदान होदों खाथि खालानि मानसिफोराथ' दुकान गोदान हिसाबैहाय सानसे साननैखौथ' फ्रियाव जानो लुबैखागोन ना आंबो सानबाय दुकान गोदान जायबाबो लुबैखायो दुकान गोदानाव एसे पार्टि जानो बेनिखायनो आं होनानै होबाय माथो लस जाखो सानसे साननैल'सो जागोन दा बेथ' सानफ्रोमबो जाफैयाना अब्लाबोलाय आरो मानि जाबावखो हो अब्लाबो आरो मानि थादेरबावखो एसेबां मोजां बुजायसेयावबो बुजिबावासै नामा नोङो जेरै गामिफोराव सोरबा बाइक गोदान लायोबा जेरै पार्टि होयो सोरबा मेट्रिक पास जायोबा सोरबा पार्टि होयो थिग बेफोरबायदिनो ब्रा दुकानाबो सोरांस्रि मानो बुजिया दुकान गोदान होदो सासे सानैयाथ' गोदाननि हिसाबैहाय फ्रि बिखागोन ना बेखौलाय माथो नांजानो गोनां नोंहा बुजिनाय गैला नामा दे जेनेबा मानिबाय आं बे खोथाखौहाय दुकान गोदाननि थाखाय फ्रि जाहोबाय आरो नोंजोंलाय मानो लाइन मारिनो नागिरबावो सोरांस्रिलै आं नोंजों बेफोर खोथाखौ फिसाजोनि सिगाङाव रायलायनो गोसो गैथारला मानो बुजिया नोङो न'आव थौ गोख्रै न'आव थौ गिदिर आं न'आव नोंखौ फारसेनिफ्राय मोजां बुजायजोबसिगोन थाङा आङो न'आवहाय आं दिनै बेलेगाव थांनो होननानै ओंखारबोखादों थां गाबागाव आंखौ लांनोबो हाया नोङो दुकानाव जेरै आं गैयाब्ला हारसिं थानानै सिख्लाफोरजों लाइन मारिनो मोजां मोनो दायो न'आव थांनाबो बेबायदिनो मारिहैदो आरो हारसिंनो मबाइलफोराव लाइन मारिहरदो माथोखाय आं थाबा डिस्टार्बसो जायोना नोंहा एकदम थाव होनोसै नामा नोंखौहाय आङो सोर सिख्लाजों लाइन मारिखो देलाय आङो हो सोर सिख्लाजों लाइन मारिखो आङो मा मारियाखै आंनो खोनादों माथो सेंग्राथार माथो हनै आं लागौमोनहाय मोनबा होनना बुंलायलायदों नों सेंग्रा बायदि दिन्थियाबालाय मानोथो नोंखौहाय लानो नागिरलायखो बिसोरलाय अह बिसोरो आंखौ सेंग्रा नुदों ना बोराय नुदों ना मोजां नुदों ना गाज्रि नुदों बिसोरनि गोसो सिंनि बाथ्राखौ आं बोरै मिथिनांगौ देलाय हो
आं दखानाव थानांगौ थादों होनांगौ होदों रायलायनांगौखौ रायलायदों आरो माथो मा खालामबावनांगौ आङो मा जाबावनांगौ नोंनि बायदिब्ला देलाय बुंलाय नोंथ' दायो बोराय जाबायना नुनायाव सेंग्रा नुनो हागौ खिन्थु नोंथ' सिङावहाय बोरायबायना गथ' मोनलायबाय हिनजाव दंलायो नों बोरायनि आखल बायदि एसे थानांगौ आरो बोरायनि बायदि एसे रायलायनांगौ आरो गाहाबो सेंग्रा गोरलै बायदि एहे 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 गोदै गोदै रायलायदां आरो बे कास्टमारफोरजों नोङो मिनि मिनि रायलायाबा रागा रागा रायलायनोसै होनबा अह सोरांस्रि बेसेबांखिनि खोथाखौबो नोङो मिथिलाना नों मिथिखायो माथो हौवा मानसिफोरहा जेबो सिनानो गैखाया होननानैहाय नोंनि बायदिब्ला आं माने बेबायदि जानांगौ आरोना सोरबा हिनजाव मानसिफोर फैयोबा डाइरेक्ट जिरायनो होग्रोनानै आंहा हिनजाव दंखायो आंहा गथ' दंखायो आंहा न'खर दंखायो आं जेन लाइन मारिनो दासान्दै होननानै आं खोन्थानासो लाग्रोनांगौमोन ना माथो बबे दखानाव नुदों नोङो बेबायदि हो बबे दखानाव नुदों नोङो मानसि फैयोब्ला दखानाव सिगां जिरायनो होग्रोनानै मा जागोन बेखौसो सोंग्रोयो नोंनि गासै न'खरनि खोथा गथ' दंखानाय गैखायो हिनजाव दंखानाय दोखायो खोन्थायानो हय बेंग्रि दे दुखाननि फैसाफोरालाय बहाथो माथो आङो दिनैसिम थाइसेबो होनोनो हाया दुखाननि फैसा बोरै नोंनो दुखाननि फैसा होनो देलाय दुखान होजेननायनिफ्रायनो नोङो आंजों एरा फंसेनि फंसे फिसा फिसा खोथायावनो नांलायगासिनो बेबायदि नांलायबाय थानाय टाइमाव आं नोंनो बोरै फैसा होनो बोरै फैसा जासिनो देलाय मानो हाया फैसा दंजायोबालाय फैसायानो गैखाया फैसाखौ लाया नालाय नोङो हिनजावफोरनिफ्राय बहाथो फैसा थानो फैसा दं गैया आं बेखौ मिथिगौ आं न'आव सहैनाय लोगो लोगोनो नोङो साइड मोनसे जानानै थाखायो आं रुमाव हाबबानो नोङो बेलेग रुमाव थाङो नों आंजों बहा रायलायदेरदों हो नों आंजों बहा रायलायदेरदों दखान होजेननायनिफ्रायनो नांलायगासिनोखा माथो फैसा मानो गैया जानो आंनि आखायाव फैसा दं आं नोंनो होनो सानो नाथाय नों आंनो फैसा होनो खाबुखौनो होआ थौ न'आव थ'दो गिदिर थौ फैसा नांगौ मा नांगौ आं होजोबगोन थौ दायो थाङा आं बेलेग जायगायाव थांनो नागिरदों थौ मामा थाबाय आरो मानिबावाखैना हामगौ बिदि हुवाजों जिद्दि खालामनो हो आं नोंजों जिद्दि खालामबायबो थानो गोसो गैया आरो खालामनोबो बायो थां गाबागाव लामाफ्रा हगार पापा थौ मामा थौ थाबाय थौ मामा दंखायो नोंजों थौ आयु मानि मारासै आरोना बुजि मारा आरो बे हिनजावा बेबायदि हुवाफ्रा बोरा माबायदि हुवाफ्रा बोरोलै अनबा अनजायालै बेफोरबायदि हिनजावा थांथों थाहैथों सानबैसे थाङो थाहैथों बहा थाहैथों फैसा मोनगोन बे आंनिफ्राय फैसा नांगौ बेनो जल्दि दै जल्दि आं बारा बुंबाय थाला ओंखारहैदो जल्दि नोंखौ बुंबाय थानो होआखै नङा आङो नोंखौ सोरथो बुंबाय थानो होदों आंलाय सिगांनो बुंखाबाय माथो जाहाय न'आव थागोन होननानैहाय आं थाङा नों थाङाबा था आं थांगोन थां नोंखौ सोरथो लाखिदों नोंनो लाखिगासिनो माथो आंखौहाय नोंनो लाखिगासिनो आरो सोरथो लाखिदोंसो मावदों थांदो थां नोंखौ खानानैनो दोनदों ना नोंखौ आखायाव हमथाबनानैनो लाखिबाय थादों थांदो ना दाबो आंनि गारि साबि डकुमेन्टसफोरखौलाय बहाथो सिखोमानानै दोनदों बेफोरखौ हरबानो थांगोन दा आङो रावनिबो गारि साबि रावनिबो डकुमेन्टस रावनिबो जेबो लायाखै आङो लायाखैब्लालाय बोरै गोमानांगौ बे टेबोलाव दोननाय बुस्थुफ्रानो हो आंहा आरो मैया सोरांस्रिनि सिगाङाव बुंहरजोबखालायबायमोन अलंबारा जाहानावनो गोरजिया थासिगोन होननानैहाय आइ आफानोबो न'आव खोन्थाजोबनो होखाबाय आङो हे धरन मानो बेबायदि लासिं खालामखो नों आंखौ खोन्थाहरैनि सिगां बुंहरैनि सिगां आंनो मानो मिथिहोआसै नों बेफोर खोथाखौ नोंनावलाय मानोथो सोंबाय थालायनांगौ बेफोर खोथाखौनो नोंनाव सोंबानो खोन्थाहरनो होगौमोन नामा बेनिखायनो आं सोंखायाखै सि बिराद गोरोन्थि खालामबाय नोङो बिराद भुल खामानि मावबाय नोङो आइ आफाया खम सिन्था जाबाय बियो साननो रोङासै नोङो बेफोर खोथाखौ बुंहरबादि आइ आफाया दुखु मोनगोन हो नों गावनि बिमा बिफानि दुखुखौल' बुजियो हो आं बिदिब्ला नोंनि बिमा बिफाखौल' फुसिनांगौ जाहैबाय आंनि आइ आफानि सायाव आंहा अननाय गैया आं आइ आफाखौ फुसिनो नाङा माने हिनजाव जाथिफोराल' हौवानि बिमा बिफाखौ सिबिनांगौ अननांगौ जाहोनांगौ फिसिनांगौ आरोना हौवानि बिमा बिफायाल' बिमा बिफा आंनि बिमा बिफाया मानसि नङा जाहैबाय आं अननाङा जाहैबाय आंनि बिमा बिफाखौ आं नायनाङा जाहैबाय फुसिनाङा जाहैबाय आं जेरै नोंनि नोम्मा नोम्फाखौ सिबियो नोंबोथ' आंनि बिमा बिफाखौ सिबिनो रोंनांगौ ना हा दालाय सिबियाखैलाय माथो खालामदों हो नायाखै माथो खालामदों हो नायदों नोङो बहाबा नायग्रा मानसिया बिदि न'आव थांनो जाबाय थायो नायग्रा मानसिया बेयावनो थानानै नायगौ आं जेबो मिथिया खालि आंनि साबिया हर साबिखौल' हर आंनो हाबाब मा जालायबाय थायो नोंसोर सानैया हो नोंसोर सानैखौल' खोनायो गामियाव नोंसोर सानैखौल' रावनिबो नांलायनाय खोनाया नोंसोरनिल' खोनायो खोनाहैजोब्बाय गामिफोराव लामाफोराव खोनाहैजोब्बाय नोंसोरनि नांलायनायफोरा मा साननांगौ गामिनि मानसिफोरा हो बुंबाय नोंसोरनो मा बुंनांगौ नोंसोरखौ लासिंसिं साननैसो बिमा बिफानि न'आव आलासि जानो फैदों बेयावनो दुं दाखाल नांलायबाय थानाय मा बुंनांगौ नोंसोरखौ लाजिनाय गैला नामा नोंसोरहा लाजिनाय गैयाब्ला आंहा लाजिनाय दं बेबायदि नांलायबाय थानाङा आंनि न'आवहाय थांदो साननैबो थांबाय था न'आव थांबाय था नांला आंनो
रावनिबो फुसिनाय नांला आंनो हारसिं मावगोन दांगोन जागोन फेरा थागोन आं दुबनो थांदो थां हालां नोंसोरखौ हालां फिसाजो दं बिजामादै दं होननानै नोंसोरजों मा आसाबावनालाय मा नाजाबावना नोंसोरजों नोंसोरसो आंखौ नायनांगौ ना आंसो नोंसोरनि नांलाय खमलायखौ सानफ्रोमबो खोनासंबाय थानांगौ नायनांगौ जाखो थांदो सानैबो थांसो दाना दिनैनो खालामनो थां न'आव थां सानैबो थांदो थां नांला आंनो नांला नोंसोरनि फुसिनायखौ नांला आंनो नांला गावसोर सानैनो दुं दाखाल गावसोर सानैनो गेरेन्टि गैया आंखौलाय मा फुसिनो नोंसोरलाय हारसिं मावगोन दांगोन जागोन दुब फेर थांगोन आं रावखौबो आसा खालामला आङो थांदो थां मोजां मोनबायना दायो मोजां मोनबाय गोसोआ आंनोलाय मानो सोंदों गावखौनो सोंना ला मोजां मोनदों ना मोनाखै जि जादों गासैबो नोंनि थाखायनो जाजोबदों बुजिनो बाखि गैबावला आरो आं नोंखौहाय हमनो हाजोबबाय नोंनि गोसोखौहाय थांदो थां न'आव थांदो थां नै आं मोजां जायगायाव सफैफ्लाङासै मामा सिरि थादै माथो हरनाङा आरो मादैमोनखौ आंलाय मा होननानै हाबहैबावनो बे न'आवलाय माथो हनै बिसोरहानो हौवा हिन्जाव नांलायगासिनोसो आं थांला आं नुजालाबो आं न'आवनो थांफिननोसै मामा थौदो न'आव थांफिननोसै मामा आबैखौ नायनो आबै गैयानो सना थौ मालाबा फैफिनगोन बिसोरखौ आं राव होयैयानो मोजां जासिगोन थांनानैनो नोंनि नोम्मा नोम्फाखौ नायहैदो आं बेयाव थासिगोन आं आंनि बिमाखौ नायसिगोन नोंहा जेरै नोंनि नोम्मा नोम्फानि सायाव अननाय दङ आंहाबो आंनि बिमानि सायाव अननाय दङ नों सानदों नामा नों मावनानै आंनो थाखा फैसा होबाल' आंनि न'आव थाबाल' आं आंनि बिमाखौ नायनो हागोन नाङा नोंनि थाइसेबो फैसाबो नाङा आंनो आरो नोंबो बेयाव थानो गोनांथिबो गैलिया थांनो दा नों खालामदो आं हारसिं हाजिरा मावगोन खामायगोन आं आंनि बिमाखौ फिसिगोन जोमै गासै खोथाफोरखौबो मानसिया नर्मेलि साननो रोंनांगौ मिथिबायना गोसोआव ला जोमै नोंनि बे अहंकार गोसो जिद्दि गोसोआनो नोंखौ सानसे फोथैगोन नों गारि साबि होआबानो मा आं थांनो हाया बायदि मोनदों नामा ला सालाय गारिखौ थांगोन आं हारसिं थाबायनानै थांदो माथो बुंबाय थाखो थांदो बुंनोबो नांला बुं थांखानांगौ थांग्रा मानसिया आयु नायना थांमारबावोसो नों बेबायदि हुआना र' बे हिन्जावा मा खालामनानै दंबाय थायो सानसे थुरसि लथा कांक्रां कुंक्रां एसेबां लेथ्रा जानानै दङ माबायदिथाय आंखौनो हिंसानानै दंबाय थायोदां आरो बियो थुरसि लथाखौ सुदों होननानै सुवा माथो आङो उदां जागौ उन्दुगौ थाबाय थागोन आं थुरसि लथा सुनो दाउखा आगै आंलाय बेखौनो ओंखाम संग्रायाव दाउसो हाबदोंदां होननानै हाखु दाखु फैलायदों सानसे माथो मावबाय थाखो थुरसि गंसे साफा गैया ओंखाम जानो नागिरदोंमोन आङो थुरसियानो गंसेबो साफा गैया बहा ओंखाम जाबावनांगौ दे आङो सानसे मा खालामना थाबाय थायो आगै थुरसि सुग्रा जायगायाव सान्दुं दंबाय थायो सायख्लुमान नाङाखै दाबो बेनिखायनो दा दसे थानानै सुगोन साननानैसो दोनदोंमोन आङो नों ओंखाम जानो नागिरदों गंसे थुरसि आन्था सुनानै जाबानो जायोना आं सुगोन ना उनावहाय जि मोजां बुंदों माथो बिबाजै थानानैबो बिबोनाङा थुरसि सुनांगौ आं सुवा जलदि सुनानै हो आंनो ओंखाम जानि आङो हाब आगै नों ओंखाम जागोननि गंसे थुरसि सुना लानायालाय माथो जानोनो सानसे न' सिङाव हुवाजों थानाया थोबावाखै आङो थुरसि गंसेखौ सुना होनो हाला नामा सान हर हुवाजोंल' थाबाय थायो न'खरनि फारसे ध्यानानो गैया मा खामानि दं मा खामानि गैया दाउखा बांद्रायबाय नोंनिया अन्नानै जेबो बुंफिनालासिनो सिरि थाबाय थानायखायनो बिराद आंखौ गादबनो हानाय बायदि मोनदों नामा नोङो माबायदि बिबोनां नोंलाय लासिंसिंनो लाजियासै नोङो गावनि बिदाखौनो बेबायदि बुंनो नोंनि नोम्बाजैसो आङो बिदा बिबाजैखौ एसे सनमान होनो सोलों मिजिं आंनि फिसाय आं मिजिंनि हिन्जाव जोंनि गोसो बियो जों सानसे न' सिङाव हाबना थानोबो हागौ बेखौ बुंनो लाजियासै नोङो सासे बिनानाव जानानै सिख्ला मानसिनि खुगाया एसेबां बेबायदि जानो नाङाथ' लाजिनो रोंनांगौ एसे लाजियाबो दां गावनि बिदा बिबाजैखौनो बेबायदि गाज्रि खोथा बुंनो गावनि ओंखाम ओंख्रि संनायखायनो बिराद दुखिथार नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जायाबानो आंखौ मोनजाया बायदि मोनदों नामा नों थुरसि गंसे सुना होआबानो आंबो ओंखाम जानो हाया बायदि मोनदों नामा नोङो नोंनि बे बाहादुरिया सानसे नायबाय थां बहा थांनो थां बहा जाहैयो जाहैथां खुगायावल' आथिं आखाइ जेबो गैया एसेबां गोराबालाय मानोथो गाव ओंखाम जानो थुरसि गंसेखौनो सुनानै जानो हायाखै खुरियाया बिब्रां गैयाबानो मोजां मोनहाय आंहा मानो बिब्रां गोनाव फैफ्लांखोथाय आङो नै लुदुमि मा हाबाब मानिथो इसेबां राखाब खोथाफोरालाय माबाफोर बुंनो गोनां दङबा बुंदो दे लाला लिलि बुंबाय थानाङा आहा खर'फ्रा मोजां गैया आयु ओंखाम ओंख्रि संना जाहोनांनाय आन्थाखौनो बिराद गिदिर खामानि मावनांनाय बायदि मोनथारबाय नामा नोङो हो मा नोंखौ
नोंखौ नोंनि फिसाया फोरोंनानै दोनखाजोबखाबाय नामा बिखुनजोजों बिदि रायलाय बिबोनांजों बिदि रायलाय होननानैहाय आंनि फिसाया आंखौ बिदि फोरोङाखै आरो बियो आंखौ बेबायदि फोरोङाबो आंनि फिसाया आंखौ जेब्लायबो मोजांखौसो फोरोङो नोंसोरजों माबोरै अनलायना जानांगौ नोंसोरनि खोथा मानिनानै था होननानैसो आंखौ जेब्लायबो बुङो बिदिब्लालाय बहाथो नोंनि फिसायनि बानजायनाय बुंनायफ्रालाय आंनि फिसायनि बुंनाय बानजायनाया आंनि मेलेमाव दङ नोंसोरजों माबायदि सोलिनांगौ माबायदि रायलायनांगौ माबायदि थानांगौ बेफोर गासैखौबो नोंसोरनो आंखौ फोरोंदों सानफा एफा नोंसोरनोथ' आंखौ फोरोंलांगासिनो नोंसोर आंखौ जेरैबायदि बाहायदों नोंसोरनि बाहायनाया आंखौ फोरोंनायसो जादों आं रोङामोन नोंसोरनिफ्राय आं सोलोंबाय आरो सोलोंनायजों लोगोसे आं नोंसोरजों बेबायदिनो मावलांनोबो सोलोंगोन आयु माथो बिहामजोआलाय जोबोर गिदिर खोथा बुंनानै गालांथारबायहाय फिसौनि खोथासो रायलायनो फैदोंमोन आं बिहामजोजों माथो रायलायस्लाबनोनो मोनासै माखौथो रागा जोंनानै थाखो बेलाय दानि जुगनि बिहामजोफोर रोंखा राखा फैखाजोबनाय मा बुंनो मा बुजायनो ओइ दाउखा बहा थांखो बे फिसाजोआलाय बाबा निसिम बाबा हाबाब बहा थांजोबखो मानसिफ्रालाय ओइ लुदुमि बिहामजो आयै नांगौ बिहामजो होनना गाबज्रिनो हाया नामा मा लुदुमि बेलाय आंनि मोदोमासो लुदुमि आंथ' लुदुमि नङाना बिहामजोखौ बिहामजो बायदि लिङायै आरो बिहामजो होननानै लिङाब्लाबो नांगौब्ला नामखौनो खारिना आं सिंगोन मा लुदुमि बेलाय लुदुमि होनना लिंनायालाय माथो जाखोनो साइज गैया बाइस गैया आंखौ बेबायदि दालिं नोंखौ आइ होनालासिनो ओइ बिखुनजो होननानै लिंबा नों माबायदि मोनगोन आंनि मोननाय मोनैखौथ' दोनथ' गामिनि मानसिफ्रा खोनायोब्ला मा सानगोन लागाम गैयै बिहामजोसो होनगोन नोंखौहाय बिखुनजोखौनो सनमान लानो रोङा बिखुनजोखौनो बिखुनजो लिङो होननानै बुंजागोन नोंसो गाज्रि नुजागोन दा आयै आं नोंखौ बिखुनजो होननानै गाबज्रियोब्ला मानसिफ्रा खोनानायफ्राथ' गाज्रि खोनाखागोन गाज्रिखौथ' बुंखागोन थिग बेबायदिनो आंखौबो लुदुमि होनना गाबज्रियोब्ला नोंबो गाज्रि नुजागोनथ' आयै बेनिखायनो बिहामजोखौ बिहामजो बुं आरो जुदि बिहामजो होननानै गनायना दाबो लानो हाथाराखैब्लालाय नामखौनो खारिना मानोथो साइज गैया बाइस गैया लुदुमि होननानै गाबज्रियो आं नोंनि बिहामजो आयै बिहामजोखौ बिहामजो बायदि एसे साननो सोलों आं गोजोन मोनगोन दे ओमफ्राय मानोथो गाबज्रियामोन आयै मा खोथामोन आं एसे गारियाव ओंखारलांनि खोन्थालांनो नागिरदों आङो जोंना अमाया बुन्दा नागिरगासिनो गाबगासिनो बेखौनो नागिरलांनो आङो बुन्दा बहा मोनगोनथाय अ बुन्दा ओइ आंनि लोगो सोरांस्रि माहानावसो बुन्दा मोजां दंसोगारोमोन आयै बिसानावनो रायलायहैलाय सोरबा सोरांस्रि जाखो बबेनिबा सिनायलायलाङा मिथिलायलाङा थौ बिदिब्ला सानैजों थांना फैनि थौ